Kalau kebetulan semua ini yang gua jelas benar nah kita jelas ini ngedrop खालामदोंमोन बिथांमोनखौ पिकआप खालामफिननोसै yes राव फैयाखै दा nice waktu itu oka baik driver gidan sedih polis ini begini polis sama itu extend खालामोना जोंहा danger गोदानसो सोरबा गेलेफेरबायबा कमेन्टआव खोन्थाहरदो बारा गोबाव गैला 3 मिनिटसोल' गेलेगोन भाई अभार टार्निं दंलै जायगाया लोकेसना पैसा होबालाय सिदा नामा न'खौनांगोन सिदा थांनांगौ नायथावनालै जायगाया फाग्ला मेघालय टार्निंसो आयु नांगौ थांनोसै बारा गोबाव जाया पुलिसफोरा फाइन खालामनो हायोना थाब मोनोबा हामगौ हरना मार मोजांखा सोरबा गेलेनो गोसोबा गेलेजागोन आरो नैबे गेमखौना मार मोजां गेम